निर्दलीय हिसाबै जोंनिफ्राय जोङो जनता कार्डनखौ जोङो सापर्ट होदों। आसनिनि नामाव गिबियावनो पार्सेन्टेजसो जादों। अरुणोदय आसनि नामावनो दिनै फ्रि हरनायखौनो 500 थाखा 1000 थाखा लायै रायजोफोरनो होलांदों। दिनै जोङो सनापुर पन्चायतनि जानानै आम आदमी पार्टी जानानै नारेंगुरि गामियाव हासिबनि सिनाव भट होनो थाखाय जों गिबियावनो बैसागुनि गोदान बोसोरजों लोगोसे हामबायनानै रायजोखौ जों अनुरद खालामग्रोबाय आरो लोगोसे दिनै गहपुर समस्तियावनो हासिबनि अरविंद केजरीवालनि जिथुनाखि दोलो गिबि आगान सुरनाय होनब्लाबो जायो। बिनि आवगाय कुनु दिनावनो गहपुर समस्तियाव हासिबनि जा प्रतीक बे जायाखैमोन। बेखौ जों दिनै नारेंगुरि गामिनि दिनै ब्रह्म मन्दिरनि जिथुनाखि मा होनो बेखौ मन्दिराव जोङो जागायजेनदों। दा बेवहाय जों अरविंद केजरीवालनि जिथुनाखि उद्देश्य एम दिल्लीयाव जिथुनाखि सरकार दङ स्वच्छ निका बेखौ उद्देश्य लानानै जोङो दिनै गहपुर समस्तियाव बानायजेननो नागिरदों। बेनिखायनो जों बर' समाजखौ दिनै सनापुर पन्चायतआव थानाय जिसिबां वार्डनिफ्राय हमनानै ओनसोलनि जिसिबां मावनो गोनां थानाय आद्राफोर जेन खामानिखौ जों मावनो हायो बिनि जों दिनै बेहाय बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिनै बेहाय जोङो केम्पेनिं खालामफैदों। दा बेनिखायनो जों सनापुरबासि जिसिबां गामिफोर दङ 10टा पन्चायतनि जिसिबां मानसिफोर दङ बिथांमोनखौ जाहाथे जोंनि हासिबनि सिनाव भटखौ होयो होनानै जोंखौ देरहाहोयो बिनि थाखाय जों रायजोफोरखौ दिनै आर'ज गाबनाय जाबाय। मा भटआव केन्डिडेट होदों नोंथांमोना? जोङो दिनै बेवहाय जों गिबियावनो जों माने जिहेतु गासिबो माबा निर्दलीय नालाय जों किसुमान पन्चायतआव जों सापर्ट होजोब्बाय। वार्डफोरखौनो जों सापर्ट होदों आरोखि खिन्थु जों मात्र काउन्सिलरनि थाखायल' जों होदों आरो जिल्ला परिषदखौ जोङो निर्दलीय हिसाबै जोंनिफ्राय जोङो जनता कार्डनखौ जोङो सापर्ट होदों। दा बेयाव जों निर्दलीय हिसाबै जों बेखौ काप प्लेटआव जों सापर्ट होनाय जादों। ओंखायनो जोंनि पन्चायतनि जेसेबां जों दा वार्डफोर दङ बेवहाय जोङो बिथांमोनखौ जोङो बुंबाय थादों आरोखि। इयुनाव नोंथांमोना देरहाबा माबायदि खामानि मावलांगोन होननानै? इयुनाव जों देरहाबा अरविंद केजरीवाल जेनेका मोनसे उद्देश्य होदों जों स्वच्छ निका जि बुस्थुआ दुर्निति जानाङा बे दुर्नितिखौ जों फोसाबनो नाजागोन। जिहेतु दा बर्थमान जों आगोलाव जिथुनाखि पन्चायतफोर जानानै थांबाय कंग्रेसनिखौबो जों नुबोबाय बिजेपिनिखौबो जों नुबावबाय। बिजेपिखौ मोजां होनदोंमोन खिन्थु आंनो गोदो बिजेपिमोन खिन्थु बिजेपियाव थानानै आं नुबाय दे एखेसो गाज्रिसिनसो हामसिनासो थगायनायासो बारा। गोदोना जेनेबा खम्बल थिंफात होननायनि खोथा बुंदोंमोन दाना फैसाजोंसो गेलेयो। आसनिनि नामाव गिबियावनो पार्सेन्टेजसो जाग्रोयो। आं बोसोरनै थाफानानै आं मिथिबाय बे मिसा बिजेपिनि जिथुनाखि सिन्ताधारा बे नङा आरो कमप्लेन होबाबो सोलिया माने गावसोर मिलायनानै गासिबो जानाय गोजा। आरो दानि जिथुनाखि आं वार्ड मेम्बारफोर जाखांनाय नुदों बेखौथ' रायज्लायजानाय नङा। अरुणोदय आसनि नामावनो दिनै फ्रि हरनायखौनो 500 थाखा 1000 थाखा लायै रायजोफोरनो होलाबायदों। थ' जाम्बा जाम्बियाव दिनै बोरै सोलिनो? बेनिखायनो आं बुंनो सानदों आरोखि रायजो राजाखौ एबाराव बांसिन दुर्निति जागोन सनापुर पन्चायतआव आं जि नुदों आरोखि। जाय होना लागोन उनाव खिन्थु बुंनो उसुबिदा जागोन। बिथांमोना खिन्थु सिन्था खालामनासो जिखिनिफोर निर्दलीयफोर गाखोदों नायै भटखौ होनो थाखाय आं बिथांमोनखौ अनुरद खालामबाय आरोखि। दा नोंथांमोना माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजाफोरखौ? दाथ' आं नुदों जेरावबो गाज्रिखौनो आं खोनायाखै। जा मानसिफोर जिखिनि गामिफ्राव गावबुरा सेक्रेटारिफोरखौ आं लोगो हमहैदों बिथांमोना वेलकाम खालामदों सिन्था खालामनाङा होनना बुंदों। गतिके जों देरहानाय फाइनाल जों बेखौ सानदों आरोखि। दायो हासिबनि सावगारियाव सोर काउन्सिलर एबा सोर बिजाथिखौ जों सापर्ट होनांगौ होननानै बुंदों? माखौ होनदों? काउन्सिलरखौ दा सोरखौ सापर्ट होनांगौ होननानै दा बेयाव फैनाय जोङो दा प्रतिमा बसुमतारी माने हासिबनि सिनाव भटखौ होनांगौ होननानै जों माने रायजोफोरखौ दा रिकुवेस्ट खालामदों आरोखि।